माने गुबुन हारि जोंनि लोगोआवनो दङ हारसा जायफोर जे नोंसोरो फैसा लायैखायनो हयथ' फोरोंनायाव जोंनि फोरोंनायाव हयथ' आंखाल जादों आं बेखौसो बुजिदों दा जोंनि फोरोंनायाव एसे माबा मोनसे गेप जादों जायनि जाहोनाव दिनै सिगाङाव जेफोर फरायसाफोर बारग'लाङो बेबायदि जानो हायाखै खुलुमबाय बे समाव आङो दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोदैबारि दखरायाव आरो मोदैबारि दखरायावहाय मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मोदैबारि गोजौ फरायसालियाव मटिभेशनेल प्रग्राम लादों दिनैहाय बिथांमोना आरो बे हाबाफारिनि सायावनो जोङो मिथिनो थाखाय नाजागोन आंनि लोगोआव दङ मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मिथिनो थाखाय नाजागोन बे समावहाय गिबियावनो जोङो मोदैबारि दखरा एबसुनि मानगोनां आफादगिरिखौ बरायग्रोबाय साबायखर थाबाय आदसा नोंथांमोना दिनैहाय बेवहाय मटिभेशनेल प्रग्राम लादों बेनि सायावहाय मा बुंगोन दिनै मोदैबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोदैबारि गोजौ फरायसालियाव जोङो मोनसे थुलुंगाखां हाबाफारि लादों आरो बे थुलुंगाखां हाबाफारियाव जोङो जोंनि क्लास 6 निफ्राय लानानै क्लास 10 सिम जोङो फरायसाफोरखौ लानानै बे मटिभेशनेल प्रग्रामखौ जोङो लादों आरो बेवहाय जोङो आलासि हांख्रायनानै जोङो लाबोदों बर्नगां गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि लोगोसे बिथाङा मोनसे समनि जोंनि मोदैबारि दखरा एबसुनिबो माने बारग' आफादगिरि बिथां धर्म बर' बिथांखौ जोङो बेवहाय गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों आरो बिथांखौ बेयाव हांख्रायना लाबोनायनि मेन कारनानो जाहैबाय जोङो फैबाय थानाय जे फरायसाफोर बै फरायसा बिथांमोनखौ जोङो माने थुलुंगाखां होनो थाखाय बा बिथांमोनखौ जोङो गोसोआव मोनसे बोलो होनो थाखाय बा बोरै जोङो फरायोब्ला बोरै जोङो आनजादाव जिरायोब्ला मोजां रिजाल्ट खालामनो हायो दा बेफोरबायदिखौ लानानैनो जोङो मोनसे बे थुलुंगाखां हाबाफारिखौ लादों आरो जोङो बुजिनो हादों बा जोङो माने मिथिगौ जे बे हाबाफारिनिफ्राय निस्सय फरायसाफोरा जे फैबाय थानाय समाव लाब जागोन होननानै जोङो मिजिंथिदों मानो होनोब्ला जोंनि बिखेखके बर' फरायसाफोरा जोंनिया गोबां बेबायदि माने आंखालथिफोर दङ जायनिखि फरायसालिफोराव जोंहा फोरोंगिरिनि गोबां आंखाल दङ गोबां माने जोंनि फोरोंगिरिफ्रा लांदां जानानै दङ दा बेबायदिहाय जोंहा मोजां बेबायदि क्लास पार्टि जोंनियाव बेबायदिफोरा जाया दा बिखेखके जोंहा साइन्सनि माने फोरोंगिरि सार जोंनि अभाब दङ आरो माने सानखान्थियावबो जोंहा बेबायदि फोरोंगिरिनि अभाब दङ आरो बेबायदि जोंहा गोबां आंखालथिफोर जोंनि गेजेराव दङ दा बेखायनो जोंनि फरायसाफोरा गोबां माने उनफिनना थालांनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेबायदिखौ जोङो नोजोर होनानैनो दिनै जोङो फरायसाफोरखौ माने बोरै हायो बिथांमोनखौ जोङो थुलुंगा होनानै जाहाथे मोजां माने साबना हामना बा जोङो मोजांसिन बिथांमोनखौ गोख्रों खालामनो हायो दा बेनि थाखायनो जोङो बे मटिभेशनेल प्रग्राम हाबाफारिखौ लानाय जादों फैबाय थानाय समावहाय एबसु हिसाबै सोलोंथाइनि बेलायावहाय माबायदि खामानि मावलांगोन होननानै दा सानदों जोङो मोदैबारि आनसलिक एबसु हिसाबै जोङो सोलोंथाइनि सायाव बिखेखके नोजोर होनानै जोङो खामानिनि थाखाय गोबां हाबाफारि रनसायदों दा जोङो फैगौ जि मेट्रिक आनजाद होगोन क्लास 10 नि फरायसाफोरा जोङो बिसोरखौ स्पेसियेलि जों मोदैबारि दखरा एबसुनि बानजायनायावनो जोङो बिसोरखौ गाबोन सानडेनिफ्राय जोङो बिसोरखौ क्लास होनो थाखाय थि खालामदों दा बेवहाय जोङो बिखेखके साइन्स मेथ्स आरो इंलिश ग्रामार दा बे आयदाफोरखौ लानानै जोङो बिसोरखौ स्पेसियेलि होनो सानदों आरो बेनि अनगायैबो जोङो गुबुन आयदाफोर थाबाय बै आयदाफोरनि सायावबो जोङो बिथांमोनखौ बेबायदि फोरोंथाइखौ होनो थाखाय जोङो थि खालामदों आरो बेनि अनगायैबो जोङो बेबायदिनो गुबुन जों हाबाफारिफोर जोङो लागोन जाय फरायसा बिथांमोना बेबायदि हाबाफारि लायोबा जाहाथे थुलुंगाखाङो दा बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो लागोन आरो जोंनि जि सोलोंथाइ बिथिङाव जि मावनो गोनां जोंनो सेन्ट्रेल डिस्ट्रिक्टआ जोंनो बिथोन हरगोन आरो बेफोर हाबाफारिफोरखौबो जोङो माने जि बिथोनफोर हरगोन बेखौ जोङो फैबाय थानाय समाव इमप्लिमेन्ट खालामगोन आरो जोङो बे सोलोंथाइखौ गोसो होनानैनो बांसिनै जोङो खामानि मावनो थाखाय थियारि जानानै दङ आरो अलरेडि जोङो मावनो थाखायबो जोङो दायो माने थियारि खालामबाय थादों दिनैहाय मटिभेशनेल प्रग्राम लादों बेनि सोमोन्दै रायजो राजानो मा एसेमेस हरगोन जोबथारनायाव दा मेसेज माने बेनो जोङो बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि गार्जेनफोराबो आरो जोंनि फरायसाफोराबो दिनैनि बे आथिखालनि मुगायाव बा दिनैनि बे बादायलायनाय मुगायाव जोङो सांग्रां जानांगोन आरो जोङो
सांग्रां जुदि जायोब्लासो जोंनि ओनसोलखौ जोंनि माने एरियाखौ जोङो सिनायथि होनो हागोन आरो जोङो सिनायथि होनांगौब्ला बा जोंनि मेन हाथियार हिसाबै जोंनो सोलोंथाइखौ नांगौ हिसाबै जोङो बै सोलोंथाइ बिथिङाव जाहाथे जोंनि बिगोमायानो होन जोंनि ओनसोलनि जिखुनु दैदेनगिरियानो होन बा गुबुन गुबुन माने समाजजों माने जड़ित थानाय बा गुबुन गुबुन बिथिङाव माने माबा थानाय लोब्बा थानाय बै आफादफोराबो जाहाथे बै सोलोंथाइ बिथिङाव जाहाथे गोसो होयो बा नोजोर होयो आङो बेखौनो खावलायबाय आरो बेखौनो खावलायनानै आंनि जि बुंनो गोनां बेखौ फोजोबबाय गोजोन्थों साबायखर थाबाय गोजोन्थों